যত মিডিয়া রগ্ন হামবাই খুলুমবাই খা आं तिनी कायसा रिक्वेस्ट नि बागै कायसा जत चिनि तिप्रासा रग्न कायसा खुलुमुई कायसा कक सानायनि बागै नरन्थानि मा फाइमासे जों एडिसि हाफाङो बुबाग्रानि तिप्रामो था सरकार आचंमनि यागुल गोबां मा जों सामुं खायमानि मारि नरग नगै दं गोबां मा सामुं कुलबाय आं जों सामुं तांलाय दं आबोनि बिसिङो जतनि साय जों ताबो बखा सालाय दंमानि बा जों सामुं चारि माइ आङै दंमानि जेता आङै दंमानि आबो हके बाहान बथाय तिप्रामो था बुबाग्रानि दल फाइमानि यागुल गोबां मा सामुं गाहाम खायमानि बिसिङो कायसा एमन कतर जों सामुं खायजाका आव सामुं खायमाय जों ता बेलाय केबिं मुङा आचाय दं आबुंखा 1300 जना जों स्कुल एडमिशन खायका खुमपुयो खुमुलुङ आमचायो ताबुक नक बारासि नायतुगि मानलायलिया कलेज ताबो 300 जना कलेज भर्ति अंफायनि जिनि त्रिपुरा हास्तिनि गोबां मानसियालाय रक 1300 जनानि बिसिङो जों 250 जनासि हस्टेल रिमानो आं ताबो 20 जना नार्सनि एप्रेन्टिसेस नाना नाय दङ ताइ 20 जना नार्स स्टाफ नार्स फाइ दं अबेके गोबां मा रिक्रुटमेन्ट 20 जना ड्राइभार अबेके गोबां मा बरगो खुमुलुङ हाफाइ दङ किन्तु बारा सानसि ताबो खुमुलुङ आमचायो बारा मानलिया बारा नायतुगुइ गोबां मा सेरायनि बुमाबु फाराव फाइबाय जाव हस्टेल मायाङै बारा बर माननाय साबनि थानि बारा माने चिनबो साबुतिनो बल जागा तनि लेखा परेनाय हाइङै बारा मानियां तंबायके आं रिक्वेस्ट खायना मुचुमाके ओ खुमुलुङ आमचाय यो तंनाय हागनां रक नगनु खुं तंनाय रक नरक मान खाहांके ओ तालनि बिसिङो बा एक मासनि बिसिङबन जेकुनु बाबे नरक जे मानतै नक किसा तांगै चिनि तिप्रासारनो एटलिस्ट खुमुलुङो तंगै बरंनो लेखा परा खायनानि सामुं खायनानि आबहायनि किसा सुजुग रिबायदि कारण चेराय चिकन 1 2 3 1/2 बरक हस्टेल माया इके बुमा बुफाबाय तंना नांगो अरो नक बारासासि नायतुगि मानिया आं तंबायखा हिके एडमिशन आं पाइजाक और लेखा फोरोंना मुचु नक सि बारा माया हिके बर थांबाय जाना आबनि बागै और हागनां रक न गनां रकना आं कयना मुचु नरक जेसुग मानसाक नरक रां माननाय फियाबा रिजनेबल रेट बायखे नरक नक बारा रिबायजादि इके चिनि कलेजनि परेनाय रक बाहायनो फाइ तंबाय ताबो भर्ति अंनाय कयेकदिन बिसिङनो 300 जना सिंगे नरक 100 आबनि बिसिङ 100 जना तर बारा तंपायनाय चिनि नार्स फाइ तंगो नार्स एप्रेन्टिसेस 20 जना नार्स स्टाफ 20 जना अबेके गोबां मानसिन र जों ताबो एभिएशन ट्रेनिंग बु खाइ दं जों एयारपोर्ट बु खाइ दं तार बेलबारि उनकुलो फार्मनि उनकुलो कायसे चिकन फ्लाइट ओंखारनायनि जों एयारपोर्ट खायना नाय दं एभिएशन ट्रेनिंग नि बागै नर्थ ईस्ट नि गोबां मा स्टुडेन्ट र बर फाइबेनाय सोलों फाइबेनाय परि फाइबेनाय एका आगामी दिन चिनि बोसोर नक तंनानि जों ताबुगनो 6-7 मासनि बिसिङनो जों हस्टेल रक तमरक तांगिरि मायाङै दङ चिनि हस्टेल राज्य सरकारनि थानि खुमपुय हस्टेलनि बागै एकोमोडेशननि बागै रहरमानि जों 250 जनासि जों मानो हके 1300 जनासि एडमिशन हके जों बाहायके बाकी सेरे रगनो जों फरेननि सुजुग खायरिमान आबा आनि व्यक्तिगत नरनो खुलुमै मिडिया रंनि थ्रु चिनर बुमा बुफा खुमुलुङ आमचेन लुकरगनो कयमासे नरक जोंनो हेल्प खायबाय जादि तिप्रासारनो हेल्प खायबाय जादि दाक्ति नक जे मानसाक जन खुंसा खुंनिपान ननि बिदाराव ताङै तिप्रासा सेरे रगनो लेखा सोलोंनायनि बागै अर तंनानि सेबसाइ खायरिबाय जादि अ कयमुंनि बागै आं नरनि बसकाङो मा फाइजामायसे जतनन हामबाय।